Hello खुलुमबाय बयनिसिमबो राजाखौ YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालाम नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। दा दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायनाय थाबाय। दा खोथाया जाहैबाय मा लोगोफोर जोंहा मैया मोनायाव जेब्लाखि बिदिनो 8:30 9टानि गेजेराव टाइमा एक्जेक्ट टाइमा बबेमोन जायखिजाया 8:30 सोफ्राव बायदि मोनदों आं मैया मोनानि जायनाखि जिरायबाय थानाय समाव सिथ्लायावहाय गोबां मानसिफोरानो बेखौ उइटनेस दं माने गोबां मानसिफोरानो बेखौ नुदों जोंनि ओरै लवार आसाम एरियायाव गोबां आसामाव गोबां मानसिफोरा नुदों। दा बियो जाहैबाय मा अर ब्ला ब्ला जोंनाय नङा होमबा दा बेखौ लाइफआव गोबां सोरबा मानसिफ्रा हयथ' नुवाखैबो जानो हागौ सोरबा नुखाबायबो जानो हागौ। ओमफ्राय आंनि एक्सपिरियेन्सै आं बुङोबा खाथिथाराव आं मैयासो फार्स्ट टाइम नुदों खिन्थु आं आगोल गोदो उन्दैयावबो बेखौ नुनाया नुखांखाबायमोन खिन्थु मोजां मिथियामोन आङो माने मा बुस्थुमोन होननानै मा माने बेफोरबायदि बुस्थुखौ बाराद्राय नुलाबायाबो नालाय। ओमफ्राय गोदोनि उन्दैनि एक्सपिरियेन्सआ जाहैबाय मोनसे समाव उन्दैयावहाय आङो मोनायाव साइकेल सालायबोनायाव नुदों आरो बेबायदि लकेसन जायगा नुदों बेबो गोथैबारि जायगायावसो। दा बेबायदि माने बेबायदिखौ गिजिनोसो ओंखारोमोन आरो आंबो बै गोदो उन्दै समाव बेखौ नुनायावहाय। ओमफ्राय दाना बेबायदि एक्सपिरियेन्सखौ मैया फिन खेबसेबाव नुफिनबावबाय आं। दा जोंनि बर'फोरनावथ' गोबां खोमसि फोथायनायबो दं दा बेनि थाखायनो बे भिडिअखौ एसे जाहाथे मानसिफ्रा एवेर जायो बेनि सोमोन्दैखौ खोन्थानाय जाबाय। जाहोना जाबाय मा सोरबा दायना मान बायदिसिना बान होनलाबायो जोंनि बर'फोरनियाव जेनेबा मिथिया सोरबा बिदिनो खोमसि फोथायनाय अनेक थायो। दा जेखि जादोला लोगोफोर मैयानिया जाहैबाय मा जों अर ब्ला ब्ला जोंनाय नुदोंमोन। सोरबा जे जायगानिफ्राय नायदों बे जायगायाव गावबागाव जायगायाव गोलैनानै आं जोंनि सिथ्लायाव दंमोन नालाय जोंनि सिथ्लानिफ्राय जोंनि गय बारियाव गोलैनाय बायदि नुदों आरो एकदम आलदा खालारनि माने जेरै बै दुर्गा मा होनोमोनलाय कालि फुजायावहाय बायदिसिना सावलाबायनायाव जेरै फ्लाम फ्लिम जोंनानै बायदिसिना गोमो गोथां बिदि जोङा होमबा अख्रां जोंनि साइडजों थांबाय नालाय ओरै ब्ला ब्ला थांबाय खोलानिफ्राय साहाथिं ओमफ्राय बिदिनो सिथ्लायानो एकदम आलदा रं जाजोबदों आरो जे कालार जाजोबदों माने अखा मोफ्लामखो ना कारेन्ट खामखो आं बिदि सानदोंमोन कारेन्ट थारबो दं नालाय खाथियावहाय बोलांनाय। दा मैया आंनि एक्सपिरियेन्सआ बेबायदिमोन। बेनिफ्राय आं सानदोंमोन जे एक्सुवेलि बे बुस्थुखौ माने आं जोंनि न'खरावल' माने जों नुदों खोमा दस्राफ्रा नुवाखैमोन दां ओमफ्राय बारा गुरुत्थ' लायाखैमोन आरो ओमफ्राय बिदिनो बायदिसिना अबेबा गेसफोर खामलाबायदों खोमा सानबाय आं मिथेन गेसफोर खामदों सानदोंमोन आं मिथेन गेसफ्राबोथ' खामलाबायो नालाय। ओमफ्राय एक्सुवेलि उनावहाय फेसबुकाव नायफिनबा स्टेटास दोननाय नुबाय आं अब्ला सानबाय नै माथो बे बुस्थुखौ आंल' नुवाखै अनेक मानसिफ्राबो नुदों सानबाय आं। दा फैदो लोगोफोर मैया मा बुस्थुमोन बे गोग्लैफैनाया दा बिनि सोमोन्दै जों एसे मिथिनानै लाग्रो दिनै मानो होनबा जोङो एसे नलेजखौबो नांगौ जोंनो। दा बिनिफ्राय सोरनावबा बांसिन नलेज दं नोंथाङा गाहायाव कमेन्ट्स खालामनो हागोन। ओमफ्राय बेयो जाहैबाय जों बेखौ मिटियरबो होननाय जायो मिटियर बा मेटेरइड्सबो होननाय जायो। दा मैयानिया जाहैबाय मिटियर ओमफ्राय बर'आवबा जेखौ जों मा बुंनाय जायो सोदोबफ्रा बर'आवबा मा इउज खालामो बेखौथ' आंथ' मोजां मिथिला। दा बुस्थुआथ' बारा नुफेरलाबाया नालाय लोगोफोर आसरित मोनो गोसोआवहाय हाब मा बुस्थु बेलाय होननानै। दा मेन खोथायाव फैदिनि लोगोफोर जों गोदो उन्दैयावनो फरायबोनो मोनखानाय सलार सिस्टेमावहाय जेन'बा बुहुम थाबाय ग्रह नक्षत्र ओरै बायदिसिना ग्रह थाबाय ओरै बुहुम ओरै सोरगिदिं गिदिंलायनाय जों दालाय गोदो लेखायाव फरायबोनो मोनाखै होमबा ग्रह नक्षत्र बोरैबा हाथरखि अखाफोर गिदिंलायनायखौ नुवाखै होमबा गोदो। ओमफ्राय दा लोगोफोर दा जायनाखि बुहुमनि ओरै स्पेसावहाय बुहुमनि बाहेरा स्पेसावहाय गोबां बायदिसिना अन्थाइ बायदिसिना गिदिंनानै थाया होमबा गोदो जोङो फरायबोनो मोननायफ्रा दा बेफोर जायगायाव मेटेरइडबो होनना बुंनाय जायो इंलिसावहाय मेटेरइड। दा बै बुस्थुफोरा एखमबा गावजों गाव सौग्रावलाबायोबो दा सौग्रावलाबायनानै जेन'बा बुहुमजों ओरै गोग्लैफैबाय बे गिदिर अन्थाइफ्रा ओमफ्राय गोग्लैफैनानै बे बुहुमनि जेब्लानाखि जोंनि बारमण्डलावहाय एटमस्फेयाराव सौफैयो होमबा बिराद स्पिडै बे सौफैबाय नालाय बाहाय बिदिनो बार्न जाबाय आरो माने खामनानै सौफैबाय बे खामनानै अर ब्ला ब्ला सौफैबाय नालाय जों बेखौनो अर ब्ला ब्ला जोंनायखौ ओरै बे रकेट खालामनाय बायदि नुबाय। दा मैयानि जाहोना जाहैबाय बेनो गोजौनिफ्राय अन्थाइ सिरिबोनाय बे अन्थाइया जाहैबाय जेब्लानाखि जोंनि बुहुमनि बारमण्डलाव सौफैयो अब्लानाखि खामफैयो दा खामनानै ब्ला ब्ला जोंबोयो बेनो आरो साइन्टिस्टफोरनि एस्टिमेसनाव आरोना साइन्टिस्टफोरनि एस्टिमेट खालामनाय बायदिब्ला जोंनि बुहुमनि बे माबायावहाय एटमस्फेयारावहाय सानसेयाव खमबाबो 49 केजि बेबायदि मेटेरइड्सफोरा बेबायदि अन्थाइया आरोना स्पेसनि अन्थाइ जोंनि बारमण्डल बुहुमनि गोजौनि बुहुमनि माखासे स्पेसावहाय अख्राङावनि अन्थाइ जों बेखौ अख्रांनि अन्थाइबो बुंनो हागोन। दा बे बुस्थुआ गोग्लैफैयोब्ला माने बुहुमनि बारमण्डलाव गोग्लैफैयोबा अर ब्ला ब्ला जोंबोयो आरो दा बेखौ जोंनायखौ जों एखमबा नुबाय बे नुनायानो जाहैबाय मैयानि जाहोनमोन। दा बिनि अनगायैबो एखमबा जेब्लाखि बै अन्थाइया फिसा गोग्लैबायोबा बे जोंनियाबो खम जागोन नङा होमबा दा जेनेबा अख्राङाव एखमबा हिसाब गैयै जों बिदिनो फिसा नुलाबायो ओमफ्राय मैयानिया जाबाय एकदम गिदिरमोनबो खोमा एसे ब्ला नुथारदों मैयानिखौथ' दा बेनो आरो लोगोफोर।
दा मैयानि एक्सपिरियेन्सआ नोंथांमोना माबायदिमोन बेखौ माने गाहायाव नोंथांमोनाव कमेन्ट्स खालामदो आरो माबायदि मोनदों गोसोआव मैया हाब नुफेरि बुस्थुखौ मैया नुनानै माबायदि मोनखो सोरगोनि अन्थाइ ना मा अन्थाइ नोंथांमोना गोसोबादि वार्निंसो खालामनो हागोन बेखौ मानो होनबा स्पेसिफिक वार्डबो गैखाया खोमा बेनि माबायावहाय बर'आवहाय दा बेनो आरो लोगोफोर जोङो खोमसि फोथायलाबायनो नाङा साइन्सआव जों मोनथिजोबखायो दा बेखौ आं जानाखि नोंथांमोननो सर्सखौ मोनदों बेयो जाबाय जास्ट गुगोलनि माखासे इउटुबफोरनि माखासे रिसार्चफोरनिफ्राय आंखौ लानानै नोंथांमोननो फोरमायबाय आइ हप नोंथांमोना भिडिअखौ इन्जय खालामगोन आरो मोजां मोनगोन होननानै नोंथांमोना मैया माबायदि मोनदों आरो सोर नुदों सोर नुवाखै बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नुदों बबे जायगानिफ्राय नुदों कमेन्ट्स खालामबानो जाबाय गोजोननो बयनिसिमबो खुलुमबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन